Hello friends, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय गिबियावनो बयखौबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै इसोरनि अननायाव जोंबो दासान्दि मोजाङैनो दङ। आं दिनैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे सरप्राइज भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। एक्साइटेड ना लोगोफोर मा जिनिस बिदिब्ला नायलांदो भिडिअखौ थुदो बिदिब्ला। लोगोफोर बेनो नै जिनिसा आं दा आनबक्सिं खालामनोसै। नायलांबाय था खुलिनानै नायनोसै आङो दा। मा जिनिस जाथावथाव लोगोफोर नेनानै था नुसिगोन बावला नुसिगोन। देखायनायसै आं नै लोगोफोर केमेराखौहाय Canon 200D Mark II। नोंथांमोना वेडिं पार्टि प्रग्रामफ्राव नांगौ जायोब्ला अर्डार खालामनो हागोन। आङो स्क्रिनावहाय नाम्बारखौहाय होनानै होनाय जागोन। लोगोफोर जिखुनु जाया फट'ग्राफ बा फट'शुट भिडिअ गासैयावबो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। आं फन नाम्बारखौहाय स्क्रिनावहाय होनानै होनाय जागोन। नै दा लेन्सखौहाय खिन्थानोसै आं लोगोफोर। नै लेन्सआ बेबायदि मडेला केनननि लोगोफोर नांगौ जायोब्ला आरो मोनसे अर्डार खालामबावदों जुमनि थाखायहाय। नोंथांमोना नांगौ जायोब्ला थब कन्टेक्ट खालामनो हागोन लोगोफोर। बेटारिया बेनो नै लोगोफोर नैबे चार्जार। आं दा नोंथांमोननो सेटआप खालामनानै दिन्थिनोसै। नायलांबानो खनसे स्राय फिटिं खालामनानै दिन्थि लोगोफोर। डिसप्लेया स्क्रिन टाच 360 डिग्री फिदिं जायो। लोगोफोर उनथिंबो सिगांथिंबो फिदिंनानै खेबजायो हागोन। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। आरो नोंथांमोना सोरबा हायार खालामनो गोसोब्ला आङो केमेरामेननि नाम्बारखौहाय स्क्रिनावनो होनानै होनाय जाखागोन। आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच। आरो चेनेलखौबो आंनिखौहाय साबस्क्राइब लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेनोसै। थेंक इउ स' माच लाभ इउ अल बाय बाय।